बे समाव स्टुडिअ आं जेंग्रें नार्जारि। आन्डार 13 बयज चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 17 निफ्राय 21 अक्ट'बरसिम बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाया दिनैनिफ्राय बेंटल सेरफांगुरि गामि गेलेग्रा फोथाराव जागायबाय। दिनैनि गिबि खेलाखौ गेलेदों निसिमा एसि एबसुनि हेंथायै बासुगाव एसि एबसु। बे हाबाफारियाव बिटिआरनि एमसिएलए सायखं बसुमतारी आरो मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि, चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि राजु कुमार मोसाहारि बिथांमोना बाहागो लाना खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै मिथिना लानि। जोंनि बड'लेण्ड ओनसोलावहाय जेरैबायदि आं दा नुदों, दा जोहोलावफोरा आवगायाव एसे दस्रा मटिभाव थांबायमोन, खिन्थु दा नैबेबायदि मोनसे मोजां परिबेस फैनायलाय दा गेलेनाय मानाय एसे बोलो एनार्जेटिक मानसिफोरखौ आं नुदों। जेरै फारसेथिं जोंनि ओनसोलावहाय जेरैहाय प्रि रिक्रुटमेन्टनि प्रग्रामबो जागासिनो दङ आरो फारसेथिं जोंनि जि लाइमोनफोरा बै गाज्रि हाबानिफ्राय दिनै सान्थिनि परिबेसाव दिनै मोनसे सोलायनायखौ आं नुदों। बे जोंनि थाखाय बिराद मोजां टार्निं पइन्ट। हाइ स्कुलाव फरायदों बा एम इ स्कुल बेनिफ्रायनो आं गेलेनाय जोंनो लोब्बा लाबोनाय आरो बिदिनो मेथाइ खननाय मानाय जों बेबायदिजों देरबोनाय मानसि। आरो आं बेखौ बुंनो गोसो, जेनेबा जोंनि रं कनसेप्ट थायो जोंना माखासे ससियेलि आरो न'खरफ्राव, जेनेबा गथ'आ फिल्डआव गेलेयोबा लेखा फरायनाया जाया होननानै बुङो। निस्सय बेयो एसे जोंनि रं कनसेप्ट। नंगौ, गेलेयोबा मेङो, खिन्थु बिसोरनि माखासे जेनाखि हेबिट, बे हेबिटफोरखौ बिमा बिफासो दानानै होनांगौ। गेलेखांबाय फरायदो ना, आरो फरायनायनि उनाव सिखारदो, ओंखाम जादो, स्कुलाव थांदो, बेफोरखौ जुदि मोजाङै मोजां जुदि बुंनानै होयोबा बेयाव जेबो उन थालांनायनि जेबो माबा गैया। दिनै चिरां जिल्लानि सिङाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय जि मावथांखि दुलाराय बर' फरायसा आफादनि, बेजों सोमोन्दो लाखिनानै बिथांमोननियाव मुंख्लंफोरनि मुङाव दिनैहाय बिथांमोना आन्डार 13 जे 13 बैसोनि गाहायनि गेलेग्रा हौवासाफोरनि जे फुटबल बादायलायनाय, बेखौ बिथांमोननियाव दिनैहाय इन्टार आनसलिक बे मोनसे सेसन जाबाय। दा बेयो मोनसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बड'फानि गोजोरथियारि मोनसे मावथांखियाव उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ आरो बिसेसके गेलेनाय बिथिङाव गासै जौगाफारसे लांनो थाखाय दिनै 13 बैसोनि गाहायनि हौवासाफोरखौ बिसेसके बावहाय गेलेहोग्रोनाय जादों। इयुन समाव हिन्जावसाफोरनिबो जोङो प्लान खालामदों आरो बेयाव गासैबो लाइमोनफ्रा स्कुल फरायनाय समाव गेलेनाय आरो देहानि जोथोन, लोगोसे इयुन समाव बिथांमोना स्कुल टुर्नामेन्टनि दारै आरो बिदिनो गुबुन गुबुन टुर्नामेन्ट आरो लोगोसे साइयावहाय स्कप मोननायनि थाखाय बैसो अनुजायै बिथांमोना गोरोबनानै इयुन समाव गेलेलांनो हानायनि फरायनायजों लोगोसे आरो फैबाय थानाय समाव जि सोलोंथायाव बिथांमोना जौगालांनांगौ, गेलेमुनि फारसेबो सोलोंथायाव जौगालांनांगौ, फिजिकेल इडुकेसननि बाथ्रा दङ। आरोबाव गेलेनायजों गोबां कारियार डेभेलपमेन्ट खालामनो हायो। दिनै स्पर्ट जार्नालिज्माव हायो, मिडियायाव हायो आरो गुबुन गुबुन बिथिङावहाय स्पर्ट्सनि जे एडभार्टाइजमेन्ट दं, बिजनेस मेनेजमेन्ट दं, स्पर्ट्स इभेन्ट मेनेजमेन्ट दं। दिनैहाय बायदि बिथिङाव स्पर्ट्स पार्सन्सफ्रा लोब्बा जानानै इयुनाव जिउ राहा लामा दानो हायो। बेखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै चिरां जिल्लायावबो बेयो मोनसे मोजां हाबाफारि, जायखौ जोंनि बड'फानि मुङाव दिनै गोजोरथियारि मोनसे मावथांखिखौ लानानै बिथांमोना मुंख्लंफोरनि मुं दोननानै दिनै बे खेलाखौ जागायबाय आरो बियो इयुनावबो जालांबाय थागोन। आरो बेखौनो मिजिंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे बेयाव बयबो गार्जेन आरो स्कुल, लोगोसे फोरोंगिरि आरो बिमा बिफा बयबो बेवहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मोनसे गोथार हाबाफारियाव मदद होना नुजाफैदों आरो जों गोजोननाय मोन्दों। इयुन समाव बियो निस्सय आरोबाव बयनिख्रुइ बांसिन आरो जेरावबो जोङो दिनैहाय जिल्ला मोनफ्रोमावबो लादों आरो बियो अराय सम जालांबाय थागोन आरो जोंनि बे नाजालांनायाव गेदेरथार मोनसे हाबाफारि। आदा, नाथाय जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां रोंगौथि गोनां गेलेगिरिफोरा ओंखारो, नाथाय आवगायलांनो हाया। मा जाहोन जानो हायो? दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो नुदों जे गोबां गेलेगिरिफ्रा बायदि बेबादि जौगाफारसे गिदिर गिदिर गेलेमु एबा नेसनेल प्लेयारनि मोनसे लेभेलाव बाहागो जानो हानाया जोबोद खम। फारसेथिंजाय जोंनि ओनसोलाव जे फुटबलनि स्कप, बे स्कपा दङब्लाबो गोबां लेभेलसिमावहाय दावगालांनो थाखाय गिदिर गिदिर ट्रेनिं सेन्टार, क्लाब बायदि बिथिङाव बाहागो जानानै बिथांमोना थांनो हानाय थाखाय जायगायाव बारा स्कप गैया। बेनिखायनो जोङो दिनै नुहुरदों जाहाथे जोंनि ओनसोलाव गिदिर गिदिर क्लाब, लोगोसेहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा बेबादि माखासे गेलेनायखौ जोङो फारिलायैहाय बेबादि मोनसे उन्दैफोरनिफ्राय जागायनानै गेदेरफोरनिसिम जिहेतु टुर्नामेन्टफोर दङ, बेजों लोगोसे नेसनेल प्लेयार्सफ्रा दिनै जोंनि ओनसोलनिफ्राय जोबोद खम।
जेरै हलिचरन आरो बेबादिनो दुर्गा बर' बिथांमोनहा जिबादि लेभेलाव थांदों बेनिख्रुइबो बांसिन लेभेलाव थांनो हानाय जोंनियाव माने खेला गेलेग्रा बिथांमोन दङ। बिथांमोननि थाखाय बिदिनो गिदिर गिदिर गेलेनायावहाय स्कप होनो थाखाय गोबां रोंगौथिनिबो बावहाय थासारि थाबाय। दा ओंखायनो फुटबल एकाडेमि आरो बिदि कचिं केम्प बेखौ खालामनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा इयुन समाव बिथांमोनखौ एनकारेज खालामनो थाखाय जों राहा लानाय जागोन। बे फुटबल बादायलायनायखौ डिस्ट्रिक्ट वाइसना डिस्ट्रिक्ट टुर्नामेन्ट बादायलायनाय खालामो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव? बेखौ जोङो फारिलायै दिनै देग्लाय बे समाव जोङो डिस्ट्रिक्ट लेभेलसिमावहाय लाग्रोदों आरो बेखौ जोङो जयै आन्डार 13नि जे मोनसे कालेक्टिभ एन्टायार डिस्ट्रिक्टफ्रा फ्राय लागासिनो दङ आरो जोबनायनि उनाव जोङो इन्टार डिस्ट्रिक्ट मिरुनिफ्राय बेखौ कन्डाक्ट खालामनानै जोङो मोनसे सार्टिफिकेट स्टेन्डार्ड मोनसे खालामनो थाखाय जोङो बेखौ आखायाव लादों। आथिखालाव जानि नामाव मेला बायदिसिना दिनै जोङो मिथिगौ नैबे बोथोरा फुजानि बोथोर आरो बे समाव गोबां रोखोमनि थासारि जायो। जायगा जायगा बेबादिनो गुबुन गुबुन रोखोमै फुजाखौ फालिनाय जायो आरो बिनि गेजेरावबो खायफाया बिदिनो मेला एबा बायदिसिना माखासे थासारि लाबोनानै फालिनो हमो। दा बेयाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो जों खावलायगोन जाहाथे जोंनि जोहोलाव लाइमोन सेंग्रा सिख्ला आरो स्कुल फरायनाय कलेज फरायनाय गासै बेबायदि मोजां गोसो लानानै जाहाथे रावबो बेबायदि जेराव सम खाथायनाङा बेयाव रावबो खाथायनाङा। जेरै जौ जुवा थायो, मेलाफ्राव बायदि रोखोमनि थासारि थायो, बेयाव लोब्बा जानो नाङा आरो बेनिफ्राय गोजानाव थानांगौ। जों दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो साफ्रोम गारजेन आरो ओनसोलनि सुबुंफोरखौबो जों खावलायगोन जाहाथे बेबायदि गुबुंले थासारि दाफैथों आरो गोग्गो थासारिखौ जों लांनांगौ। खेला दुला फारसे, सोलोंथाइ फारसे आरो गासै मोजां खामानि फारसे जोंनि लाइमोनफोरखौ जों थुलुंगा होनो थाखाय खामानि मावलांनांगौ। दिनै जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जिल्लायाव थानाय 7था आनसलिकखौ लानानै 13 बोसोर बैसोनि सिंनि उन्दैफोरखौ लानानै जोङो जोलुर बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। दिनैनिफ्राय जागायनानै 21 अक्ट'बरनि बे फाइनाला जाहैगोन। जोङो थांखिया बेनो उन्दैफोरखौ जोङो उन्दैनिफ्रायनो जोङो थिग खालामाबा देरखानानै बा एसे बैसो जानानै बिथांमोनखौ थिग खालामनांगौआ बा बिथांमोनखौ फोरोंनाया थिग जाया। सोलोंथायावबो बिदिनो जेला गुदि फरायसालिनिफ्राय बिथांमोननि फरायनाया थिग जाबोआ गोजौआव डाइरेक्ट जोङो थिग खालामनाया खोब खस्थ' जायो। बेखायनो दिनै फुटबलावबो मोनसे जोंनि उन्दैफोरखौ मोनसे थुलुंगानाय आरो फुटबल गेलेनायनि मोनसे जांख्रिखांनाय बायदि लाबोनो थाखाय दिनै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। आसा खालामदों बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि उन्दै जायफोर जोंनि गामियाव गेलेनानै थायो जायफोर माने गेलेनायखौ गावसिनि गेलेनाय रोंगौथिखौ देखायनो थाखाय बिथांमोना स्कप मोना, जाहाथे नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों बे फंबायफ्रा गावसिनि गेलेनायखौ दिन्थिनो थाखाय मोनसे स्कप मोनो। दा जोङो नुदोंबो बेवहाय 2, 3 खोब मोजां गेलेगासिनो दङ। आसा खालामदों बिथांमोना खोब थुलुंगा मोनदों आरो इयुनाव गावनि जिउखौ गासिबो मानसिया सोलोंथाइनि फारसे हयथ' दावगाजोबनो हानाय नङा। माखासे मानसिखौ जों नुयो बिथांमोना उन्दैनिफ्रायनो गेलेनायाव बिराद टेलेन्ट दङ। दा जोङो जा नायदों 3सो गथ'आ खोब मोजां गेलेगासिनो दङ। आसा खालामदों बिथांमोना दिनैनिफ्रायनो मोजां जागायनानै खेलाखौ इयुनाव लाङोबा आरो जोंबो थुलुंगा होयोबा बिथांमोननि गेलेनायखौ बिथांमोना निस्सय मोनसे समाव जाफुंसार मोनसे दावगालांनो हागोन जों मिजिंथिनो हायो। दा जोंनि मेनलि जोंनि बर'फोरनियाव नुयो जे पेरेन्टसफोरा बांद्राय बे स्पर्ट्सफोराव बारा खाबु होनो नागिरा। दा जोङो बेखौनो मोनसे एवारनेस खालामनांगोन। जोंनि पेरेन्टसफोरखौ बा गार्जेनफोरखौ जोङो बुजायनो नांगोन। जोंनाव मोनसे गोरोन्थि साननाय दङ। नैबे गेलेनायनि गेजेरजों जोंनि माने गथ'फ्रा बा उन्दैफ्रा जेबो जानाय नङा, बे मोनसे कनसेप्टआ जोंनाव हाबनानै दङ। बेखौ जोङो गैया खालामनांगोन। खालि गेलेनाया लाइफआव मोनसे जाफुंसार जानाय बेल' नङा। गेलेनाया जोंनो ओरैनोबाबो नांखागौ। जोंनि फिजिकेलखौ फिट लाखिनो थाखाय, स्ट्रं खालामनो थाखाय जोंनो गेलेनायखौ नांखागौ। दा बे कनसेप्टखौ जोङो पेरेन्टसफोरनो बा गार्जेनफोरनो मिथिहोनांगोन। बेजों लोगोसे जाय गेलेगिरि बिथांमोना, जाय उन्दै गथ'फ्रा गेलेनो थाखाय गोसो दंखायो, बिथांमोनखौबो जोङो थुलुंगा होनांगोन।